अदालगुरियाव मासे हाग्रानि मैदेरा मैयानिफ्रायनो थैनायजों जुजिगासिनो दं। अदालगुरि जिल्लानि भारत-भुटान सीमा ओनसोल कुन्दुरबिल निम गामिनि माइ आबाद खाथियाव गोग्लैनानै थानाय थासारियाव मैदेरखौ नुनो मोननाय जादों। थैनायजों जुजिबाय थानाय मैदेरनि बैसोखौ 30 बोसोर जागोन आरो दासिमाव हाग्रा बिफाननि जुनार फाहामगिरिया फाहामथाय होबाय थादों होननानै मिन्थिनो मोननाय जायो। अदालगुरिनि खौरांगिरि सोरांसार बाग्लारिनि मोनसे जर'खा रादाबनि गेजेरजों जाथायनि बागै मिन्थिना लानि। थारैनो मा जादों दिनैनि सानाव जे हाग्रानि जि सम्पद जिब जुनार दिनै सानफा एफा जोबस्रांलांनायनि लामायाव थांनाय दान मोनसे सिगाङावसो जिहेतु हाग्रानि बेबादि मैदेरा जि गामि फारसे आदारनि आंखालाव ओंखारबोनानै दिनै गावनि जिउखौ खोमानो गोनां जादोंमोन। दिनै फिन बे एखे रोखोमनो दिनै गावनि थै-थां जिउजों जुजिगासिनो दङ बेयाव मासे हाग्रानि मैदेरा। थारैनो नैबे समाव दङ आङो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय जि भारत-भुटान सीमा जिंजों नांजाबनाय नैबे निम भिलेज गामियाव आरो जि निम भिलेज गामिया दिनै ननाय फरेस्ट रेन्जनि आन्दाराव गोलैयो आरो बे जिहेतु साखाथियावनो दङ गंसे जि बिट अफिस आरो बिनिनो माखासे मावसुमाफोरा दिनै बै थैनायजों जुजिबाय थानाय जि हाग्रानि मैदेर बेखौ दिनै खौरां लाफैनायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो नैबे समाव आंनि भिडिअ जार्नालिस्ट बिथांखौ आं दिन्थिनो थाखाय खावलायदों जिहेतु नैबे हाग्रानि जिथु मासे मैदेरा दिनै बेयाव गावनि थै-थां जिथु थैनायजों बे समाव जुजिगासिनो दङ। बे थारैनो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जिहेतु बेबायदि हाग्रानि जि सम्पदफोरा सानफा एफा बेबायदि जोबस्रांलांबाय थायोब्ला फैबाय थानाय समाव हाग्रायाव मा थाहैगोन बे दिनैनि सानाव जोबोद साननो गोनां जानानै फैदों। नैबे समाव आं मोनफ्रोमबो जाथायनि बागै आं मिथिनो नाजानाय जिहेतु नैबे सान्तिपुर बिटनि जि मावख' बिथां हाग्रा बिफाननि बिथाङा आंजों लोगोसे दङ आरो बिथांनिफ्रायनो आङो मोनफ्रोमबो नैबे जाथायनि सायाव जिथु आबुङै जे मिथिनो नाजानि যা কেনেকা হৈছিল ঘটনাবোৰ। ঘটনাটো এতিয়া যেতিয়া আমাৰ গাঁৱৰ মানুহে ফোন কৰিলে তো এতিয়া দেখা মতেতো এতিয়া ফাইটিঙো হ'ব পাৰে, গতিকে এতিয়া আমি ডক্টৰৰ যোৱাকালি আমি ট্ৰিটমেণ্ট কৰা হয় আৰু আজিও কৰিব আহি আছে ডক্টৰে। তো গতিকে সেইটো এতিয়া ডক্টৰেহে ৰিপৰ্ট দিব পাৰিব এইটো কি চিষ্টেমত আছে। কিন্তু দেখাতে এখন ভৰিটো তেনেকৈ উঠাব নোৱাৰা হৈ আছে, বাকীখিনিতো চলি আছে, মাথা ডিঙিবিলাক গোটেই এইফালে ওপৰৰ ভৰিবিলাক উঠাই আছে। তো এতিয়া আকৌ আহিব ট্ৰিটমেণ্ট কৰা হ'ব আৰু। যোৱাকালি কেইটামান বজাৰ হৈছিল ঘটনাটো হোৱাটো এনেই ইনফৰ্মেশ্যন মই পাইছিলোঁ অনুমানে 11টামান ৰাতিপুৱা 11টা এনেকৈ 11টা 10টা মাজতে আৰু। যোৱা মাহতো এনেকৈ বনৰীয়া হাতী যিটো মৃত্যু বৰণ কৰিব লগা হ'ল আৰু আজিও যিটো যুঁজি আছে মৃত্যুৰ লগত, এই ক্ষেত্ৰত কি ক'ব, কিয় কাৰণে বাৰম্বাৰ হৈ আছে এইটো? চাওক, আমি যিখিনি কৰিব পাৰা কৰি আছোঁ পেট্ৰলিংবিলাক, আৰু হাতীৰ কাৰণে আমি বহুত ডিউটি হৈ আছে যিখিনি পাৰোঁ। এতিয়া এইটো কি হোৱাৰ কাৰণে হৈ আছে, এতিয়া বহুত হাতী মানুহতকৈ হাতী সংঘাতটো বেছি হৈ আছে। হয়তো কাজিয়া এইগিলা বহুত হৈ আছে, কিছুমান খোৱা দোৱাও নোপোৱাৰ কাৰণে এনেকৈ হ'ব পাৰে। গতিকে আমিওতো কি ক'ম আৰু এইখিনি। बेखौ बे समाव जोंनि सिगाङाव बुंथिनानै होबाय। थांनाय सानखालि जिथु 10 बाजि रिंगासोआव बिथाङा खबर मोन्दों होननानै बिथाङा जोंनि सिगाङाव फोरमायनानै होदों गावनि खुगाजों, आरो बुंदों बिथाङा जिथु थांनाय सानाव जिथु खबर मोननाय लोगो लोगो बिथाङा जिथु जुनार बिफाननि जि देहा फाहामगिरि बिथांनिसिमबो खबरखौ दैथायहरनाय लोगो लोगो बिथांमोनाबो फैनानै बिनि सायाव जिथु माखासे देहायारि नायबिजिरसंनाय बे हाबाफारिखौ जागायदों होननानै बिथाङा आंनि सिगाङाव बुंथिदों। आं नैबे समाव आं मिथिनो नाजाबावनि जिथु नैबे ओनसोलनिनो जिथु थागिबि बिथाङा दङ, जिथु थांनाय दान मोनसेयावसो बेबायदि हाग्रानि मैदेरा नोंथांमोननि ओनसोलाव गावनि जिउखौ खोमानो गोनां जादोंमोन आरो दिनै फिन बेबायदिनो थैनायजों जुजिगासिनो दङ मासे हाग्रानि मैदेरा। बे बिथिङाव नोंथाङा मा बुंगोन ओनसोलनि जानानै? दुखुनांथाव बाथ्रा, बे दानावनो जोंहा नै मासे बेबायदि खैफोदाव गोलैबावबाय। थ' जों सिन्था खालामदों थांनाय बारनि जिथु रिपर्ट बेखौबो पाब्लिकनो पाब्लिश खालामाखै, आरो नैबे बेलायाव जों लुगैदों मा जाहोनाव मैदेरा बेफोरबायदि समस्यायाव गोलैबाय थादों बा थैनो गोनां जाबाय थादों। गतिके डिपार्टमेन्टखौ जों रिकुवेस्ट खालामो आरो सरकारखौ गुरै खावलायो जे दिनै जोंनि बे भुटान इन्डिया सिमायावहाय गोबां समनिफ्रायनो मैदेरजों मानसिजों दावहा नांबोगासिनो दङ। लोगोसे बिथां जायफ्रा बिटआव थायो सान्तिपुरनि बिट, बिथांमोनाबो गोबांसे सहाय खालामगासिनो दं। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेसो जाहैबाय जाहा बिटआव
नांगौ रोखोमै जोंहा फर्स गैया एबा भलन्टियार्स गैया जि जाहोनाव दिनै बिथांमोना एरियाखौहाय कभार खालामनो हायाखै बेनिखायनो खावलायो डिपार्टमेन्टआ जाहाथे बिसोरखौ नायो आरो माखासे जायफ्रा बिबानाव दं बा भलन्टियार्सखौ बारायना होयो मानो होनबा गोबां गिदिर बे एरियाखौ कभार खालामनाय एबा मैदेर मोसाखौ नायथिंबाय थानांगौआ बे 3 4 जाया बेनिखाय गुरै खावलायो डिपार्टमेन्टखौ आरो लोगोसे सरकारखौ मैदेरा थैबाय थानायनि जाहोनखौ पाब्लिकनो पाब्लिश खालामनांगौ फोरमायनांगौ मानि जाहोनाव बेफोरबायदि जाबाय थानो मोन्दों बेखौ जों मिथिनो लुबैयो नंगौ थारैनो बिथाङा जिथु गावनि मोन्दांथि बेखौ ओनसोलनि जानानै बे समाव जोंनि सिगाङाव गुवारै बुंफोरनानै होबाय आरो बिथाङा बुंदों जिथु नैबे ओनसोलाव जिथु भुटान हाजोनिफ्राय जि ओंखारबोनाय हाग्रानि मैदेर फालोआ बेबायदिनो मानसि आरो जि जुनारनि गेजेराव जि दाङाबाजि जाबाय थानाय बे थारैनो जाफ्लेबाय थायो नैबे ओनसोलाव होननानै बिथाङा जोंनि सिगाङाव खोब गुवारै बुंफोरना होदों आरो बिथाङा बेजों लोगोसे बुंबावदों जिहेतु नैबे साखाथियाव थानाय जि बिड अफिस बेयाव नांगौ रोखोमनि जिथु हाग्रा बिफाननि मावसुमाफोरखौ दिनै सरकारनि फारसेनिफ्राय थिसननाय जायाखै जायनि जाहोनाव बिथांमोनाबो ओनसोलनि थाखाय बे समाव मोजां सुबिदा बा खामानि मावनो हायाखै होननानै बिथाङा जोंनि सिगाङाव मोनसे अजद लानानै फैदों थारैनो जोंबो खावलायदों जिथु फैबाय थानाय समाव बेबायदि हाग्रानि जिथु जुनारफोरा बेबायदि थैनायनिफ्राय जाहाथे रैखाथि मोनो आरो बेजों लोगोसे जि हाग्रानि सम्पद बियो जाहाथे सानफा एफा बेबायदि जोबस्रांलाङा बिनि सायाव गोथौयै नायबिजिरनानै दिनै बिटिआर सरकारजों लोगोसे आसाम सरकारा बिनि सायाव मोनसे मोजां राहा लागोनखौ जोंबो नैबे समाव रायजोनि जानानै मिजिंथिनाय थाबाय नैबे समाव आङो उदालगुरिनिफ्राय बड'सानि जानानै भिडिअ जार्नालिस्ट बिथांजों लोगोसे सोरांसार बाग्लारि